तो लोगोफोर बर लेभेलफोर दिनै गोदान भिडिअ तो लोगोफोर माने दासान्दि गासिबो नुख'बाय जानांगौ ना माने मैया नेपालाव मा जानानै थांखो माने ओरैबायदि डेन्जार दैबाना जाय माने मानसिनि बनायनाय जि बिल्डिं बुस्थु ना पाका बिल्डिं ना बान्दो एक सेकेन्डावनो मा गुन्द्रि बे जाबाय लोगोफोर नेचारनि पावार तो लोगोफोर गासिबो नुख'बाय जानांगौ ना तो मैया मा जालांखो मैया नेपालनि काठमान्डुनि खाथियाव त्रिशुल होननाय जायगायाव मा जालांखो आरोना तो लोगोफोर बिनि जोङो मेन पइन्टखौ लोगोफोर नैबे भिडिअआव जों माने सावरायनो लागोन आरोना माने बियो मानो थाखाय जाखो बे दै बानाया एसां साडेनलि बे एसां बुरजा लाख लाख टन दै आरो अन्थाइ हाब्रुआ बोरै फैनांगौ जाखो तो लोगोफोर बिनि सोमोन्दै जोङो नै भिडिअआव गुवारै सावरायगोन आरो तो लोगोफोरा जाय इन्टारेस्टेड नालामथाबा जाबाय दे तो लोगोफोर गिबियावनो जोङो जाय जायगायाव बे दैबाना जादों तो बिनि बे जायगानि माने जिअग्राफिखौ जों एसे माने जोङो मोजाङै नायनांगोन आरोना तो लोगोफोर दायो बे दैबानाया जादों भटेकोशी रिभाराव भटेकोशी रिभारा गोबां माने ग्लेसियारनि थ्रुयै माने सोरजिनाय आरो ग्लेसियार माने हाजोनि गुदियाव थानाय माने बरफ दैमा आरो तो बिनिफ्राय बियो जिरि जिरि फैनानै माने भटेकोशी रिभारा माने जानानै फैयो आरो ओमफ्राय बे भटेकोशी रिभारानो जेब्ला इन्डियाव हाबफैयो बेखौ माने कोशी एबा गन्डाक रिभार महरै माने मिथिनाय जायो आरो तो लोगोफोर बे माने भटेकोशी रिभारनि जिं जिंनो गोबां माने सेटेलमेन्ट दङमोन आरो माने गोबां टाउन माने हाजो एरियायाव माने प्राय मानसियानो माने गोजौनिख्रुइ गाहायखौ माने प्रिफार खालामो आरोना माने गाहाय हमना दैसा जिं जिं जायगाफोराव माने आरामसे दैसानि दैखौ माने इउज खालामनो हायो आरामसे थांलाय फैलायनि माने लामाफोरनि माने दै लामा जिं जिंनो माने गारि लामाफोरखौ आरामसे बानायनो हायोना तो बेनिखाय हाजो एरियाफोराव माने प्राय मानसियानो हाजो थिखिनिखौ नागारनानै माने एसे गाहाय दै जिं जिं जायगाखौ माने नागिरो आरोना बेबायदि फर एग्जाम्पल जोंनि अरुणाचलनि बिदि दोङो जे बे दिरां दोङो बिनिफ्राय गोबां बिदि जां दोङो बेफोर माने गासैबो गाहायाव मा दैमानि जिं जिं मानसिफोरा थानो थाखाय गोबां नागिरो तो लोगोफोर बेबायदिनो भटेकोशी रिभारनि जिं जिंबो 40 किल'मिटार 40 किल'मिटार माने गोबां टाउन दङ आरो गोबां मानसि हाजार मानसि बेयाव थायो आरो बे लामाजोंनो मानसिफोरा माने कैलाश हाजोनि दर्शननि थाखायबो थाङो आरो बे लामाजोंनो तो लोगोफोर मेन जायगाया माने बेयावनो जाना फैयो आरोना माने मेन दैबानाया बे जायगायावनो जाना फैयो आं दे बुंदोंमोन जे बे भटेकोशी रिभारा मा गोबां हाजो थिखिनिफोरजों माने सोमोन्दो दङ माने गोजां हाजो थिखिनिनिफ्राय बरफफोरा जिरिनानै बेयाव दै जमा जानानै बे दैसायाव माने फैयो आरो तो बे खालि मा जादोंमोन मैया 26 आगस्ट खालि माने मोनसे बांग्रिं फैदोंमोन नेपालनि खाथियावनो मोनसे बांग्रिं फैदों खिन्थु बारा नङा 5 पइन्ट सामथिंनि मोनसे बांग्रिं फैदोंमोन आरोना तो 5 पइन्ट माने एसे गोसायानो तो बे बांग्रिंनि जाहोनाव बे ग्लेसियारा बे गथा हाजोआव गथा खानानै थानाय बरफा बिराद गिदिर मोनसे बरफ मोनसे बिलोआव माने गिलिना होबाय आरो माने गोजौआवनो गोबां बिलोफोर दङ आङो गुगल आर्टआव खिन्थाना होगासिनो हा माने बेयाव गोबां बिलो मोननै मोनथाम दङ तो बेफोर बिलोआवनो बै हाजोनिफ्राय बिराद गिदिर मोनसे बरफ थुख्रा माने बिलोआव गिलिना होबाय आरो जायनि जाहोनाव बे बिलोनि माथावरिया माने हठातनो बायनो हमो आरो तो बायनानै बे बिलोनि गासै दैयानो लाख लाख करोड़ टन करोड़ लिटार दैया खेबसे लागायनो गाहायथिं माने लखबनाय बायदि फैयो आरो तो बेनिखायनो बहुत गिदिर मोनसे दै गायदि फैबाय न'सेबां गिदिर अन्थाइखौ खुरखानानै लाना फैबाय बिनिफ्राय सेस जि टाउन जि दलं जि मानसि सब सेस दासान्दि रिसेन्ट दायो आं भिडिअ बनायनाय समाव ओंखारदों जे 300 जन मानसि थैनाया कनफार्म जाबाय आरो 1400 जन मानसि गोमानाया कनफार्म आरोना माने 1400 माने 1400 मानसियानो थैबाय खोमा खिन्थु गोथै सहखौ मोन्दों 300ता मानसिनि बे टुक्रा टुक्रि मोदोम जनाय एबा जेखिजाया गोथै सहखौ मोननाय जाबाय खिन्थु 1400 मानसिया गोमा दं आरोना जोंनि भारतनिफ्रायबो 100नि प्लास मानसिफोरा माने गोमा दं आरो मथा मथि बिनि आक्राया माने बिनि साननाया बारा जानो हानाय गाबोन सबनाया हमना ला 3000 4000 मोननो हानाय मानोना खेबसे लागैनो एसां गोदोर मोनसे जाथाय 40 किल'मिटार लासे न' बायनायखौ बेबायदि माने दसे लागैनो सानग'नो हाया आरोना बे जादों लोगोफोर दे मेन जाहोना तो नोंथांमोना एसे बुजिबायना तो बेबायदि जायो आरोना नेचार मा खालामो ना नेचारा खेबसे लागैनो मानसिया बेसेबां बोलो होनानै बेसेबांबाबो 1 सेकेन्डआवनो नेचारा बेखौ सेफायलांनो हायो आरोना एक न' नेचारनि थाखाय हाजोनि थाखाय हाजो दै मोनसे बाथ्रा दङ ना हा दै बार अर अख्रां हा मिन्स हाजो दैमानि माने जिखि जाया लैथोनि दै माबानि हाजोनि दै दैमानि दै हा दै बाराबोथ' डेन्जार अराबोथ' डेन्जार अख्राङाव मा दङ साननो हाखाया नङा होमबा बे मोनबाया जोंनि धोरोमावनो दंखायो नङा होमबा तो हा दै बार अर अख्रां बे मोनबाया जिनिसानो लाइफ आरोना बेयावनो लाइफ दोङो बेयावनो लाइफ जोबो बेनिखायनो बेखौ फुजिनाय जायो आरोना बे मोनसे रिलिजन नङा अल रिलिजनानो बेखौ माने फोथायो एबा फुजियो
Wah गोरोबलायबाय लोगोफोर दे माने आं फेन लायाखै मानोना भइसआ माबा जाया फेन लाबा मोजां फैया आरोना थ' लोगोफोर बेनो मेन जाहोना ओमफ्राय बिहारावबो मानसिफोरा बहुत गिदोंमोन बाट बे भटिकुसि रिभारा गाहायाव बे फार्स्टनो मोनसे दैसानिफ्राय ओंखारो बिनिफ्राय लास्टआव गाहायथि जेब्ला हाजोनिफ्राय सरख्लायबोयोना होमबा मोनब्रै मोनबा दैयाव बिदि गावस्रायो माने बे दैसाया मोनसेयानो आरोना थ' जेब्ला दैसाया गावस्रायोना होमबा बिनि पावारा खम जालांबाय ओमफ्राय इन्डियायाव आरामसे माने बारा दै जायासै दै जादों दै बारिदो बाट जेबो मानसि खहा जायासै आरो थ' लोगोफोर बेमोन मेन जाहोना थ' आं सिगाङाव 1 week सिगाङाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना 8.5 मेगनिटिउडनि बांग्रि फैगोन होननानै थ' 8.5 थ' फैयासै बाट 5 पइन्ट फैबाय होमबाबो नाय एसां गोदोर मोनसे जाथाय नेपालाव खालामना गालांबाय आरोना माने बे बांग्रियाथ' जेबो गिथावना नङामोन बाट बे ग्लेसियार हाजो बायनानै बिलोआव सिरिनानै बिलोनि दैया सारफावनाय एसां गोदोर माने बेबायदि जाथाय खालामलांबाय आरोना थ' गासैबो मा बुंगोन दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट खालामबानो जाबाय बेयाव रावखौ ब्लेम होनो हाया मानोना बियो नेचारेल डिजास्टार बे जाखायनो आरो बेफोरबायदि जानायनि थाखायसो बे दैसानि बे रेगाफोरा जालाङो दैसानि खुरनाय मा खुरनायफोरा अन्थाइ दैसायाव जे नोंथांमोना थांबा नुगोन टावां थां मानलि थां नङा होमबा जिखिजाया टावां हाजोआव थां दैसायाव नुगोन जे अन्थाइ न'सेबां गिदिर गिदिर बंफांसेबां गोजौ गोजौ अन्थाइआ दैसायाव दङ बिनि मेन जा बे अन्थाइखौ बोरै लाबोखो थ' बिनि जाहोनानो जाबाय सिगां 100 बोसोर नङाबा 200 बोसोर सिगांबाबो बे जायगायाव बेबायदि बिराद गिदिर दैबाना फैदोंमोन एबा अन्थाइफोरखौ सेफायना लादोंमोन गोजौनिफ्राय दैया थ' बिनिखायसो बेफोर अन्थाइआ बे जायगायाव दंफायो थ' एरैनो थाफायाखै दे अन्थाइफ्रा मानोना हाजोनिफ्राय खुरना लाबोनाय अन्थाइआसो दैसाफोराव थाफायो आरोना थ' बिनिखायनो साबधान आरोना हाजो माने दैसा हाजो एरियायाव दैसा जिं जिं थानायानो साबधान मा समाव मा जायो जेबो बुंनो हाया थ' अरुणाचलाव दिरांफोर बायदि जायगाया ओरैबायदि रिक्सि माने बे दिरां दैसानि जाय थांदों मिथिगोन नङा होमबा थ' दिरां दैसानि दैया बारिदोंबा मा जागोन दिराङा थांजोबखागोन लाइक दिस आरोना खिन्थु सेलाबासफोरा जेबो प्रब्लेम जाया मानोना सेलाया हाजो थिखिनियाव दङ बमदिलाया जेबो जाया बमदिलाया माने हाजो थिखिनियाव दङ हाजो गोजौ दङ लाइक दिस आरोना थ' लोगोफोर बेखिनियानोसै लोगोफोर दिनै भिडिअआ थ' जि हायो आं गावनि बुजायनायजों बुजायनो नाजाबाय नायनोसै बोरै जादों बुजायनाया मिथिया होमबाबो आं जेसेबां ट्राइ खालामबाय आरोना बुजायनो थाखाय थ' लोगोफोर बेखिनियानोसै लोगोफोर दे थ' नेक्स्ट लोगो मोनगासिनो